जागोन खालामने 12-14 बिसिनि 50 सेकेन्ड तारो Injas. सुदारते कबै बम हायामो आं आपनि मेडिसिन आं हामबाय जानांगौ आं बेलेग हामबाय जानांगौ आं मिया 3 तारिखआव आं फुङाव 9टा सारा 9टा आं अफिसाव थाङाखै आं 2 तारिखआव मिटिं खायाखै सानि कक्राना बागै आं अंगो सकपिट खायना बागै आं इंगो निनि हाइजिंसा निनि चिप निनि सिमेन्ट टिमेन्ट गारि बेरि जाखै आं सबल सिंरि हगा सबल सिंरि हन परेवा आं आरो साइसा बारि आर्टिसि वाटार टैंक कासा दंगो ओ आर्टिसि वाटार टैंक न आं बरफ गनै कामला तयै आरो गय आरो टाइल्स थेबाय दंगो टाइल खायते खाकसान दंसो थेबायनानै एखे टाइल्स थेबाय दंगो बरफ ए टाइल्स थेबाय आटकासा प्राय पने 11टा बा निनि 10:30 रंगानो 10:30 बा पने 11 समय आटकासा बंगारनि बरफ खाय जे दुखिया दे बरमा हाय आनो लाथा तुइ फै खनखै लाथा एखे तुइ फैगा हांखाय आनो साका है नोंथांनि मन गता ता डास्टबिन थेबादि एखे बंगो प्रथम फायै आ जे काम तांनो बुरा नायखाव मायनि वाइथाम हे बुमाला नगलेया आं गाना दागात्र बाखले अफिसो दाखा अफिसो दायाखै आनि बेग आंना हाना थांका आंखाय दगाबाय थेमब्राम नायखा आंखौ बयरे मानलिया हे आरो बरेखा आनि टेबिलाव बुखायबायखा बुक खाबिखा टक बायखा इंगायते आनि जे डास्टबिन जे कदाल डास्टबिन लामान आबर नखला खितारि बायखा आनि पन्थाय अफिस सकांगो इंगाय प्लास्टिक बेंग रक खितारि लाथि रि बायखा नों ताबुं दासिम माखायनाय नों तिबा मथानि इंगो साबोद बायखा काम तंगो आं मायखे तांगिया आं गतानि नि साबोद तांताय त मान नंगो अ सकपि दखाय अ बान कमय रखाय साबो खाय बानि गबाय आं खाय बिले आं सागार बनबो त हममानिया इंगा आनो आमी वा अतुय बोना नायखा बयखा खाय आमी दागार सफा खाया कय ओलखाय आनो अफिस नि कय आनो बुखा बय आनो याकं बुखा खागला बुखा आनि बेग सेगो आनि बेग से खितारा याकय आनि बेग न बुजिरा आनि कागजनि बेग खदि हिंसानो बेग टामटं इंगा आं हायदिया आनो सेका दं नर धरे एमें दागा सबानो खिगलाय सिबाय गालेटिन तलाराव गायang रगो ओगलर गान थेल बो बगलायखा आं याक किसमान तिसाया बनां हात खाया हिंखाय फेदाम देबरमा नै कायसा आरो बंपारानि न आदारा बो आनो माना खायाखा आं थै थांगामु याके तेज बायसा फायगा माना खायाखा बाबुरखो बेग रग आनो रिरिखा सेगैयाखा आनो रिरिखा आदारा हिंखा ओ निरेस बाबु आगो बंग सासे बारेनि न निरेस बाबु कायसा दंगो बबा आनो माना खायका बर करिखा आं थै थांगामु आनो बुथारसे खामु आं आपसो कस्तका आं जीवन हम बुजायाख आनि अबय याकुं याकमता अबसुं दंगो म बखाबात का फागा सास कस्तं दंगो ए म अंखै हिमबो माय आजो खै बसायो माया बजाखा आजो माया आसननाय निनि सरिका बम हाय तोक्ता आनि सरिका म याकुं कंसा याकुं सबसं अराव बुखा बेल बाय आनि बेल आनि बेग नि बेल सासे बुबाय थानो आवा बाय बुमा कारिना बुखा इंगा बुखा गाय आं आप बुनायनि मुखे ताम आप बुनायनि मुखे दुखिया बखिता मखाय आबो बीजेपी नि नै बो अंको हिने चंगदांखै कागजले बिनि पार्टीनि कुनु सिगिरिं कोते तं साइमे आं हायबनो अनेक कष्ट आं आरो कष्ट खैसलि दंगो किन्तु अ जागा बुमानि परेफा आनो बुखा किन्तु ठीक ए किन्तु अरबो आनो तो बुखा किन्तु अर जे भारतनि बिसिओ ऑफिस खायनानि कुनु परिवेश करे आनो तो बुइफाकाना थि बुइफाना ज अन्न पञ्चायतनि अन्न बिसिनि थाङै बारते जे जयन खायने रखाना बरक बो उतैन हांगाय जदि दुखिया जं बरक जदि उतैन हांगाय बगय बुजांनाय तैसा बय आं आमतिना आसनो जे आलका बरक आरो पञ्चायत सेरे थांबानो बो परिवेश मागला आं खायनो आं खु सह्य खालायो आं तो फानो माने निनि सीपीएम या कांग्रेस हिया नंगो मथाय हिया निनि बीजेपी हिया आं जत्तो बाय मिले काम तां दङ जागा आं कुनु जिरि रं खायमका आं आगि सरकाराव खाय बुइलांरां बिसि मानो ताखाय जेनि कायसा कन्स्ट्राक्शन खायबो बगनो एस्टिमेट खायरो ब्लक साप्लाय दिवो इंगाय तेनिनि बिभिन्न बालु तालु खिमिसे बरो इदबुरि खाय सिंग सिमेन्ट मै खाय र बेसबलाय खाय आरो तामांना बगनो जे समस्या एस्टिमेट खाय आरो आं ताम माना तङ बगानो लाख न साजाखै मा तङ आना आमते बुबा आं तो कुनु सामा मखरै आं जिनि मतेनो बगय काम तां दङ इंगाय बिनि
नोंथाङाबो खे तामुनाय बनो बमाय आंथ' बनक नायनो बथाय आं बना बथाय तंना बथाय जे सरकार जे आयनागत खायथे खायथे आं बनो बिनि बर बुया आं बनो तप तक गया आं आपसंना आनि अनुरोध आं आमनि सम खुलुमबाय था निनि जे ताव नि सकत तय भिडिअ रक्ताव ब्लग भिडिअ आं सानो सायका सार आं तो आनो बुरुं खांखाय ब्लग टप हिंका चेयारमैन हिंका नरक बाहाय गटिखौ बुरि तो नाहाय तो नि हिंका ngai bo sar kutam हिंका आबनो को नाहानि हिंता बो आ बुजामार जागाव थांनाय भिडिअ रक्ता थांनाय नाय खाब्र खेता मसा नों खेताबो अफिस जख्लायनाय ना खाय जमा ना खायलि आं हाय दाबो आनो आं आरो अफिस खायना आनो कुनो परिबेश क्रिको आं खायमाया को दाबो आनो तफाना सय सादि आनो समय दिग्रादि आं तबले आं सादा सायको सार आनके समय दिग्रादि सायगाय फायका हेबानो आं मिया फायफोर आं टाटा नायजांनो होनाय फायका फोन तो नर फोन खायका ना फोन खायका आनो प्रबि लामाओ सालिदा बारियो फाय आनो प्रबि फायद्राब बो हाइब्रा सरंग दङ ओंगा दारा ओंगाय गाना प्रबि आनो हेजमना डॉक्टर लांग थांगाथा आ बुजामा समय के ऑफिसर्स नों सिमि दाना आं सिमिनो केबो करे आज कामहायनो कनि सिमिनो ते केबो करे साम खायना साम खाने कनि दङ बारो नानि स्टाफ रख करे जते करे बर फायको आं अफिस दायि थांवा दिनो 9टा सारे 9टा नि तो आं दायि थांगा 9टा रख थांगा ओंगाय आं आरो काम रो बे काफायनानि माने खनि रो पाठक रो होबे जे सरंजाम दङ पाठक रो होबे कथा आं ताम हे वानस मुखे बनो बखे ननो बुथारनाय हा फाय हिंदा फाय मा हाय कम हाय नो वानस मुखे अबोटा आनो लांनाय बुखाया मनखेनि निया को बुखाया सुके बिस्मारो बुसरे बगे ताम वानस कना बुथारे क्लांगि थानाय हिंदा वानस बो थाने कलाना आनो जदि हुया खा आनो बो माने मुंसासो खायगामो आं बोदो बोथा सायमिया तफा आनो ब्ले बुखामो बटे बो बोटा समाना खाया गाय अबता आरो गादारन ऑफिस गादार बोखा ऑफिस गाना ना आनो आनो खायरग जगै बो फायका साव सावा जगा माना खायबे कानो आइगो माना खायने रखाय फेदाम नि कहे दङ आदारा बो माना खायबेगा ताबुरि नै हेबो माना खायबेगा आन बेग रक बनो सेकटा बिनथानि आनि बियांनि का दारा नो बेग या हरि का ngati हे निरेश बाव फायका का बहनो नगन निरेश बाव फाय नरगो सेस खायसो खाव एलाका नो नि हिंखायनो आं खा फायका ta खारे रने निरेश का साबो निरेश का आरनि न आ निरेश बाव बो चारि खाय दङ बो आ साइचे बारि नि न आं बो फनमुला सासक सायमिया सिमनानि दा साइचे बारि ने ना ताव जे गट न तो सिमनाओ ना सिमनाओ सिमना बारा चौधरी एलिसिबिलिसता हेजमना आदि ब्लक नि आन्डारता आनि मंखा पद्द देबरमा आ जगह 50 पंचरी इंचार्ज हमने पाराखे पाराखा नि खाय लखमति पारावता